हे लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बराय हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै माबा मोनसे मिउजिक भिडिअ बा आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैयाखै दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि स्क्रिनाव नुनाय बिथांजोखौ बयबो गोबाङानो सिनायखायोआनो जानांगौ दे लोगोफोर, मानोना बिथाङा बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथां संगिना ब्रह्मनि ओमफ्राय नोंथांमोनाथ' दासान्दि मिथिखादोंआनो जानांगौ फेसबुक इन्स्टाग्रामाव बिथां संगिना ब्रह्मनि मोनसे फट'आ भाइरेल जागासिनो दे लोगोफोर, जेराव जों बिथां संगिना ब्रह्मखौ थाख्लि बा लान्थि महराव नुनो मोन्दों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कनफिउस जानानै दं खोमा दा लोगोफोर, बिथाङा मानि थाखाय लान्थि हजाखो नोंथांमोननि गोसोआव मोनसे सोंलु फैदों दा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सानदों खोमा बे फट'आ इडिट। एक्चुअली लोगोफोर बे फट'आ इडिट नङा दे, रियेलानो। जुदि इडिट नङाब्ला बिथाङा मानि थाखाय लान्थि हजाखो, स' नोंथांमोना बे सोंथिखौ नोंथांमोननि गोसोआव लाबोबाय थादों खोमा। एक्चुअली लोगोफोर बिथां संगिना ब्रह्मआ मानि थाखाय लान्थि हजादों होननानै बुंब्ला स' लोगोफोर बिथाङा मोनसे फिल्म बा मुभिनि थाखाय बिथाङा लान्थि हजादों दे लोगोफोर। जाय फिल्म बा आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय गाब गैयै जायख्लं दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथाङा बे मुभि बा फिल्मनि थाखायनो लान्थि हजादों दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय भिडिअआव जों गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिथां संगिना ब्रह्मनि। एक्चुअली लोगोफोर गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि डिरेक्सनखौ होदों बिथां संगिना ब्रह्मआनो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर भिडिअ माबायदि जादों अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथां संगिना ब्रह्मआ माबा मोनसे दाय बा गोरोन्थिफोरनि थाखाय बिथाङा खानाय लान्थि हजायाखै दे लोगोफोर। बिथाङा आपकामिं मुभिनि थाखायसो खानाय लान्थि हजादों दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंब्ला आरोबाव नोंथांमोननिसिम निमाहा बिबावनाय थाबाय दे लोगोफोर। स' आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर।